Halo logoफोर आंबो जागौमोन ब्र राजेश सेटि ब्लग फार्स्ट टाइम ब्लगलै ब्र फार्स्ट टाइम मा खालामदों राजेश सेटि ब्लग हेलौ लोगोफोर कमेन्ट हरलाय कमेन्ट सोर सोर फैदों लाइभआव कमेन्ट खालाम कमेन्ट सोर सोर लाइभआव फैदों हेलौ लोगोफोर हेलौ कमेन्ट हरलाय सोर सोर लाइभआव दङ प्लिज दिनैसो फार्स्ट टाइम लाइभआव दे दिनैसो फार्स्ट टाइम मा सावरायनांगौ दे मिन्थिया गुरखा मास्टार मोननाव दं आं राजा सेटि ब्लग सिरि सिरि ना आंखौबा लेंहरलाया जायला बसुमतारी मा जादो आंबो जागौमोन माबासो सुङा पापर दखानाव मोननाय ने नुबाय ओमफ्राय मा गैया जनाथन गेमिं हाय ब्र मा कमेन्टफोराबो गोमोलाङो दसे दसेनोलाय जनाथन गेमिं आं दे तरा आइदै मा तरा बोरै दं सोर जानो इबो दंबावो सोर जानोबा ने बे दं बैनिखौ जागासिनो आं सुङा पापर ना कावथार ना मा होनो कमेन्ट खालामब्रा कमेन्ट आरो जाय फैदों अननानै लाइक खालामलां मा रावबो कमेन्ट खालामथारा जायला बसुमतारी जा नोंल' हारसिंनो नों थाबा मोनजागौमोनब्रा नोंबो थाबा मोनजागौमोन खाथि मोनबा मालाबा जाहागोन र' नोंखौ लोगो मोन मालाबा मा खालामदों जायला न'आव दं ना अबाव दं बलफोर जोदोंना जोआखै जनाथन गेमिं मोजां जा नों मोजां जोंना तराया हरबावबाय मोजां होननानै माबायदि नुदों माबाखौ पिक्सार कुवालिटिखौ स्रां नुदोंना नुवाखै खोमसिना स्रां नुदों कमेन्ट हरलाय आंनो खोमसि नुदोंना स्रां नुदों
आरो राजा सेपि ब्लग मा हारसिं हारसिं गावल' थांदों आंखौबो लेंहरनो हायोना जायला बसुमतारी आं सोर दे सोर नोंलाय खोन्थाहरबासो मिथिगोन आं इयावथ' जायला बसुमतारीसो फैदों खोन्थाहरलाय सोर नोङो जनाथन गेमिं आयु र BBY MP ब्लग GFBF नो सोरिलाय हाब मा मेथाइ जाखो एफा गोथावनो कमेन्ट खालाम सोर सोर लाइभआव दं फाग्ला मा होनो फाग्लानो इस गाबोन किबा नोंना खिया जा गोरा जाखागोन आंनि फाबे थुस फाग्ला इबायदि हर है हामाब्रा बिदि एफा साहरनो मा होनो BBMP ब्लग GFBF नो ओमफ्राय जनाथन गेमिं आंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामनो हो मा होनदों जनाथन गेमिं इयो बिथाङा बिराद मोजां माबा गेलेयो BGMI बिथांनाबो मोनसे चेनेल दङ बिथांनि चेनेलाव थांनानै अननानै बिथांखौबो सापर्ट खालामबिथां दासो गोदान बेनाबो बिराद मोजां गेलेयो बरिया गेलेखायो RR चिरां ब्लग RR चिरां चेनेलखौ साबसक्राइब खालामनो थिन आरो आंनि भिउवार्स नोंथांमोन मा होनो राजा सेपि ब्लगाव थांनानै बिथाङा आंनि ब्र जायो बिथांनि चेनेलखौबो सापर्ट खालामहैथां साबसक्राइब खालामहैथां ओमफ्राय जायला बसुमतारी आं सोर दे जायला बसुमतारी खोन्थाहरलाय नों सोर अननानै आरो इदि फाब होनाङा दे BBMP ब्लग GFBF भगबान मा होनहरदों खि गोरा जाया बोरै दं लोगोफोर बोरै दं अनजालिसोनो थैगोनलै आं सानखादों नों अनजालि होननानै ओमफ्राय मा होनो जायला बसुमतारी होनना फैबायना बेखौनो आं जायलाखौ सानदोंमोन आङो ओमफ्राय मा ओंखाम जाखांबायना जायाखै ओंखाम जादोंना जायाखै अनजालि आं जाथ'आ र' दा जागोन आं जाखांबाय मा ओंख्रि जाखो ओमफ्राय न'आव फैगोन ना फैया नोंलाय न'आव फैब्ला खबर हर जायला बसुमतारीया जायला बसुमतारी नंस' दा मिनिगोन आं जनाथन गेमिं मा गथ' गोरलै बायदि जाबाय दं टाइम पास जायो गथ' गोरलै नङाब्रा टाइम पास जानो माने ओरै गोमदोंना गोमाखै खथथ' मोजां जानो मालाबा जाहोगोन आङो लोगो मोनबाथाय मोजां नुदों माखौ मोजां नुखो जनाथन गेमिं माखौ मोजां नुखो आरो लोगोफोर आं दाखालि साननैसो ब्लग होनो हायैखौ खोन्थानि आङो मा होनो 6 दिन ना 7 दिन जाबायमोन आं ब्लग होनो हायैया जायफोर आंनि लास्ट भिडिअखौ जायफोरा नायदों आरो ना आं जेब्ला पाठसालायाव थांदोंमोन बे फंबाय सानै आंखौ लेंहरनायाव ओमफ्राय बिसिनाव थांनायाव बिथां फंबायमोन आंखौ जि थान्दा सान्दा लोंहोदों ओमफ्राय बिदिनो लोंबाय आंबो बहुद गरम मोनना लोंबाय ओमफ्राय उनाव न'आव फैनाय समाव एसे गगा मोनबाय आंखौ गारामा खोलाबा गगा मोनबाय ओमफ्राय बिदिनो न'आव फैनायाव बांसिन जाबाय गगा मोननाया ओमफ्राय
लोमजानायबो हमदों लोमजाबाय ओमफ्राय लोमजाबाय मुलि सुलि जानासो हामबाय दा ओमफ्राय दा बे लोमजानायनि थाखायनो आङो जेबो भिडिअ लाबोनो हायाखैमोन नोंसोरनि गेजेराव ओमफ्राय आं सानबाय मा देहायाबोथ' मोजां मोनबाय ओमफ्राय डाइरेक्ट आङो सानडेआवथ' आं नोंसोरनि सिगाङाव लाइभ होगोन होनना बुंखादोंमोन नालाय ओमफ्राय स' आङो मा होनो जेबो भिडिअ लाबोलासिनो दा देहायाबो मोजां जाबोनायखौनो डाइरेक्ट आं लाइभआव फैबाय आरो ओमफ्राय दा दिनैसो फार्स्ट लाइभ दे ओमफ्राय मा बुंनांगौ मा खालामनांगौ आं जेबो मिन्थिया दिनैसो फार्स्ट लाइभ फैदों आरो कमेन्टफोराबो माबा फैनानै गोमोरलांबाय थायो आं मिन्थियानो माबोरै मारै प्रसेसफोरा ओमफ्राय जनाथन गेमिंआ हरदों ओहो हरखानायसो जनाथन मोजां मोनदों सोर सोर दं लाइफआव कमेन्ट हरबावलाय जायला बसुमतारी दालि बयलार आलुसो साननैसो उनाव थांगोन न'आव फैब्लालाय खबर हर आंबो थांगोन नोंसिनाव मालाबा नों फैबाथाय गोथावआनो जोंहा दिनै मोनजायालै दिनै जोंहा निरामिससो सानडे ना सानडेआव जोंहा जाया आरो अननानै भिडिअफोरखौ शेयार खालामना हो कमेन्ट खालामबावलाय माबाखौ रुमखौ खोमसि नुदों ना स्रां नुदों आंनाव बोरैबासो नुबाय दं एसे खोमसि खोमसि नोंसिनाव बोरै नुबायदों एसे कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय जायला बसुमतारी आं इयाव नाम फैनायखौसो बुंगासिनो दे जायला बसुमतारी खिन्थु बेयो अनजालिसो ओमफ्राय बे हरबावदों जागोन दे खोन्थागोन ना जाया जेब्ला खोन्थाबानो जाबाय थांगोन आङो नङाब्ला आरो लेंहराब्ला थाङा ओमफ्राय उन्दुबाय नामा अनजालि जनाथन गेमिं जाखांबाय नामा नोंलाय आं लाइभखौ बारा गोबाव होआ दिनैसो फार्स्ट टाइम नालाय ओमफ्राय जास्ट ओरैनो आङो माबायदि जायो होननानैसो आं दिनै जास्ट ट्राइ फैदों फार्स्ट टाइम लाइभ ओमफ्राय बारा गोबावथाया मथा मथि आधा घन्टाफोरल' थागोन ओमफ्राय सेकेन्ड नेक्स्ट सानडेनिफ्राय नेक्स्ट सानडेआव एसे गोबाव थानो नाजागोन आं मथा मथि 1 घन्टासो स' दिनै आङो आधा घन्टाल' थागोन कमेन्ट हरलाय सोर सोर दङ साथाम नायगासिनो दङ लाइभखौ ओमफ्राय सोरबा आरो आं मोनसे भिडिअ लाबोनो सानदों ओरैबायदि भिडिअ माने Q&A सोंनाय फिननाय माने नोंसोर आंखौ सोंदों आं मा सोंनो गोसो सोंदों ओमफ्राय एन्सारखौ आं होनोसै बे मा होनो बे लाइफनि गेजेरजोंनो सोंहरनो हागोन ओमफ्राय आङो एन्सारखौ बेलेग एक्सट्रा भिडिअ खालामना खोन्थागोन उन्दुवाखै दासो जाखांना जिरायदो आं नोंना बैनाया जाखाङाखैनो अनजालि बसुमतारी मेसेज हरदों इखौ कमेन्ट खालामहरदों मा होनदों नोंहा जाखांबाय मबाइल नायबाय ओमफ्राय बैनाया जाखाङाखै नोंहा नेदो एबार नामा गोथाव ओंख्रिथ' बेखौनोथ' थाब सिखाराखै खोमा इयो बिराद जासोदो मोनसे जोब्बानो एबारखौ जानोसै लुगैनाङा दे आरो दहाय सासेया मामानि र' नागिरनो आं BBMP ब्लग जिबायदि होनहरदों आंखौ भगबान बिथाङा सोरमोनबा सिनायस्लाबासै
माथो सिरि थाजोबखो मानसिफ्रालाय माथो रायलायाबो रायलायहर एसे रायलायलाबायनो लुगैदों दिनै अनजालि बसुमतारी नोंस्रा मा माइफोर गायखादोंना गायखाङाखै कमेन्ट खालामबावलाय माइफोर गायदोंना गायाखै नोंस्रा गायखादोंना गायखाङाखै आरो जायफोर फैदों अननानै लाइक खालामलां दे अननानै लाइक खालामलांबानो जाबाय सोर सोर दं लाइफआव प्लिज कमेन्ट खालामलाय सासेल' खालामबाय दङ दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ लोगोफोर आरो बांद्राय गोबाव थाया मथा 30 मिनिट्सल' थागोन नेक्स्ट माबानिफ्रायसो गोबाव थानोसै आं 1 घन्टासो नेक्स्ट लाइभ सानडेनिफ्राय लाइभ होबा कमेन्ट खालामहर सोर सोर दङ लाइभआव जायला बसुमतारी हरबाय नोंहालाय ओंखाम जाला नामा मेथाइखौनो खैथाबा जाबाय माथो माइया गायखांबाय जोंना ओंखाम जागोन जोंनो टाइमा बेसे जाखो दे दा 8:33 मथा मथि 9 o'clock जागोन ओमफ्राय उखैथ'वाखै ओमफ्राय मेथाइ जालाबायदों ओमफ्राय माइया गायखांबाय मोजाङानो ओमफ्राय दैबाना जादों जायाखैमोन दाखालि बावै अखा हाबाय थानाय समाव खोन्थाहरलाय सोर सोर दं लाइफआव सोर सोर दं प्लिज अननानै कमेन्ट खालामहरलाय नायनो लुगैदों सोर सोर दं लाइफआव जोंना टरियानो दं माथो जनाथन गेमिं बिथांखौबो सापर्ट खालामबाय दे जनाथन गेमिंखौ स्पेलिंआ जादों JONATHAN ओमफ्राय गेमिं बिथांनाबो चेनेल दङ गेमिं चेनेल बिथांनि चेनेलावबो थांना सापर्ट खालाम बिथाङा बिराद मोजां गेम गेलेयो BGMI खौ ओमफ्राय मा तरा मा ओंख्रि जाखो खोन्थाहरलाय तरा जनाथन गेमिंआ हरबावदों मा थान्दा लोंनाय गावनो लोंहोबाय आंखौ साला लोंहोना हरनानै लोमजाहरनानै दाना आंखौ बिदिसो बुंहरदों नोङो माजा लोंलाय स्प्राइट लोंलाय 7up लोंलाय लोंहोनानै दासो आराम जादोंमोन देहाया जायला बसुमतारी जायाखै जोंनियाव नोंसिथिं एसे जायगाफ्राबो हाजो एरिया बायदि खोमा बेनिखायनो दैबाना जानो रोङा जोंथिंथ' लोमसावजोबदो जोंनिथिं दासो एसे मोजां जाबाय जनाथन गेमिं गथ' सानैनि नामा मा बुङो माबा गथ' सानैनि नामा सासेया तरा ओमफ्राय सासेया अन्जना नोंगौना राइट ना जनाथन गेमिं नोंगौबा नोंगौ बुंहर नङाबा नङा बुंहरलाय कमेन्ट खालामहर नंगौना नङा आं होननाया सासेना अन्जना सासेना तरा आङो लाइभआव 10 मिनिट्सल' थानोसै आं दिनै बांद्राय गोबाव रायलायनो होनना फैयाखै आधा घन्टाल' मा सोंनांगौ सोंनानै लाखादो मा रायलायनांगौ रायलायनानै लाखादो आरो नों सोर जानो
मा सिरि सिरि जाजोबखो रायलायहरदो आं दिनै नोंसोरजों रायलायनानैसो फैदों रावबो रायलायाबालाय बोरै जानो सिरि थाबाय थानोसै आं होनबा BBMP ब्लग GFBF मा जादों BB नै आरो दहायनि बायदि साहरना दे नोङो BBMB ब्लग GFBF आ नै बेखौ जादों आङो ओमफ्राय दहायनि बायदि खि गोरा जागोन मा जागोन होनना बुंहरना दे गिलु बालुनो आं खि गोरा जानायखौ बिराद गिसोगारो ओरैनोबा खम खस्थ' जायो खिनायाव खि गोरा जाबाथाय आरो बिदि होननो नांला बेखौ जादों आङो जानोबा फै जाहोगोन आं मालाबा लोगो हम आरो जनाथन गेमिंआ होनहरदों मार ना मोनसोगारो नामा बिसोरनिखै जा बिराद ना मोनोथ' आरो देन्जार नानि जायगायानो होनजायो सयथिबो आरो र' थांबावगोन आं नोंसिनाव मालाबा लिंहरबानो जाबाय ना हरनो गोसोब्ला मा जाखो आरो जनाथन गेमिंआ हरबावदों आंबो थांगौमोनलै एबार थांबा लांफा दे ब्र आंखौबो जागोन दे सिन्था खालामनाङा BBMB ब्लग GFBF आ हरबावदों दे दादा मा न'आ आबौलै मा न'आ अबावलै आंनिया न'आ चिरां डिस्ट्रिक्ट गोलैयो ओमफ्राय पानबारि एरिया गोलैयो गामिया जादों जोंनिखौ पालेंबारि बुङो नोंसिना मा गामि BBMB ब्लग GFBF खोन्थाहरलाय प्लिज अननानै राजास हेपि ब्लग RR चिरां चेनेलखौ साबसक्राइब खालामनो थिन ब्र बुंनायाथ' बुंबायमोन आङो दहायो आरो खनसे बुंबावनि आङो आंनि भिवार्स नोंथांमोन राजास हेपि ब्लग्स बिथाङा आंनि ब्र जायो बिथांनि चेनेलाव थांनानै बिथांखौ सापर्ट खालामहैथां साबसक्राइब खालामहैथां RR चिरां चेनेलखौ बिथांनि चेनेल नामा RR चिरां ओमफ्राय राजास हेपि ब्लग मा खालामदों दालाय जाखांबायना जाखाङाखै आरो गाबोन खिन्थु लेंहर दे होनखाबाय आं गावसोरल' नङा गुरखा मास्टाराबो लेंहराखै आंखौ सिरि सिरि थास्लायबावो सोर सोर जानो दंबावो नै बुरजा दंबावो गुमा राजा उद्धब गुड इभिनिं सना आं राहुल गुड इभिनिं सना आं राहुल सोर राहुल जाखोबा गुमा राजा प्लिज खोन्थाहरलाय बबेनि गुड इभिनिं दे गुड इभिनिं बुंहरबाय आं गुड इभिनिं सना नोंखौ सना बुंहरबाय नालाय आंबो सना बुंहरबाय ओमफ्राय आं राहुल सोर राहुल खोन्थाहरलाय मा गामिनि बोरिमाखानि थेंक इउ आंनि लाइफआव फैनायनि थाखाय गुमा राजा उद्धब बाब ओमफ्राय मा खालामदों नोंलाय जाखांना जाखायाखै गुमा राजा ओंखाम जाबायना जायाखै BBMB ब्लग GFBF हरदों थेंक इउ दादा नोंनि फर्म खोन्थानायनि थाखाय आंना फर्मा उदालगुरि थेंक इउ स' माच BBMB ब्लग GFBF उदालगुरिनिफ्राय थेंक इउ गुमा राजा हरदों गुमा राजा उद्धबा जाथ'वाखै आंबो जाथ'वाखैनो आं मथा मथि दिनै आधा घन्टानि थाखाय ब्लग लाना फैदोंमोन ओमफ्राय 9 o'clock ओंखाम जागोन आङो 20 minutes दंबावो नेक्स्ट माबानिफ्रायसो नेक्स्ट लाइफ होबासो नेक्स्ट सानडेनिफ्राय आङो एसे गोबाव थागोन दिनै फार्स्ट लाइफखाय आङो मथा मथि आधा घन्टाल' थानो सानदों गुमा राजा उद्धबा मबाइल गोमाना बेलेगनिखौसो लादों आं बोरै गोमालायखो मबाइला नोंनालाय BBMB ब्लग GFBF हरदों दादा नोंना नामा मा नोंना मा नेम आंनिया
मानिक बसुमतारी ओमफ्राय चेनेल आंनि फेसबुकआव आंनि नेमा मानिक बाज' ओमफ्राय पेजबो दं आंहा फेसबुक पेजआ जादों मानिक बाजुम फुटबल प्लेयार बेयाव नुगोन आंखौ फेसबुक पेजआव आंना नेमा मानिक बसुमतारी दे ओमफ्राय आं फेसबुकआव टाइटेलखौ बेलेग चेन्ज खालामदों बाज' लिरदों आङो मानिक बाज' ओमफ्राय दा आंनि बे इउटुब चेनेल नामा बाज' ब्लग बेनिखायनो ओमफ्राय बे ब्लग नों ओंखाम जाखाना जाखाङाखै ओंखाम जाबायना जायाखै खोन्थाहरलाय आरो ओंखाम जाबायब्ला मा ओंख्रिखौबो खोन्थाहरफा बे ब्लग दादा नोंना गार्लफ्रेन्ड दंना गैया बर्थमान गैथ'ला आगोलाव दंमोन ओमफ्राय दा गैला आरो दा सिंगेलसो मा होनो गार्लफ्रेन्ड लाबाबो एसे माबा जायोलै टेनसन जायो एखौनो हारसिं थानो लुगैनानै दा बर्थमान सिंगेल दंथ'यो आं लाइफआव 3 मिनिटल' थाबावनोसै आधा घन्टाफोरल' आधा घन्टानि थाखायसो आं लाइफ फैखादोंमोन नालाय 3 मिनिटफोरल' थाबावनोसै आङो नेक्स्ट माबानिफ्राय सानडेनिफ्रायसो नेक्स्ट लाइफआवसो आं गोबाव थानोसै 1 आवारसो रायलायगोन आं नोंसोरजों खुगा सालायनाय बे BMB ब्लग नोंथाङा मेल ना फेमेल बे BMB ब्लग बाव हरबावदों मायो मा लिरखो बुजियासै आङो मा जाखांबाय दादा जोंना ओंख्रियानो जेबो गैया आलुल' मानाय नोंस्रासो मालाय जागौमोन खोमा मालाय नोंस्रासो गोथावदां दादा नोंसानिया मा ओंख्रि जानांगौ खोमा इयो नोंसानिया मा ओंख्रि आंबो जाथ'वाखैनो ओमफ्राय मिन्थिया आं ओंख्रिखौ मा ओंख्रिथाय ओमफ्राय जोंना दिनै सानडे ना जोंहा सानडेआ मिरामिससो जायो थ' दिनै जेबो गैया मिरामिससो जाखागोन ओमफ्राय मा ओंख्रि आंथ' मिन्थिया आं जाथ'वाखै नालाय दा जाब्लासो मिन्थिसिगोन मा ओंख्रि संदों ओमफ्राय नों ओंखाम जाखांबाय नामा बे BMB ब्लग बियोबा जाखांबाय थेंक इउ दादा आं हिन्जावसो आं गुदका मास्टार अफिसियेलनि दादा थेंक इउ मिथियामोन आङो नों खोन्थाहरनायनि थाखायसो मिथिबाय अके दासो मिथिबाय आङो दे बिदिब्ला मा होनो नेक्स्ट माबायाव लोगो मोनसिगोन लाइफआव आं बांद्राय गोबाव थानो सानाखै दिनैनि फार्स्ट लाइफखाय ओमफ्राय दा ओंखाम जानायनि टाइमबो जाबाय ओंखाम जायाखैमोन नालाय ओंखाम जाखाना लाखाबा मोजां जागौमोन ओमफ्राय दा ओंखाम खुरसिगोननो दा ओंखाम जानोसै नेक्स्ट माबायावसो गोबाव रायज्लायनोसै आं नोंसोरजों BMB ब्लग दादा थेंक इउ आगै
BBMB ब्लग जिएफ दादा मेथाइखौ जाखांबाय नामा? दंबावो नै मेथाइ एसे दंबावो जाखाङाखै एसे दंबावो जानो लुगैदोंमोन ना माने मालाबा लोगो मोनबा जाहोगोन र'। दे बिदिब्ला मा होनो आं लाइभखौ दोननोसै नेक्स्ट माबायाव लोगो मोनगोन सानडेआव ओमफ्राय बेयो उनदिनखालि ग्रुपआव रायलायगोन आं वान आवारसो ओमफ्राय दिनै बेखिनियाव दोनथ'नोसै ओमफ्राय गुड नाइट गासिबो आंनि लोगोफोर आंनि फंबाय बिनानाव बिब' बिदा गासैनिसिमबो दोनथ'नाय जाबाय गुड नाइट मेथाइ जोबजासिम रायलाय दादा BBMB ब्लग जिएफ दे नों जे नों होनबाय जेब्ला थांनोसै मेथाइ जोबजासे मेथाइआ बांद्राय गैला एसेल'सो मेथाइआ माला जोबगोनथाय मिथिला आरो ओमफ्राय ओंखाम जानो ओरै बुंहरगासिनो दङ ओमफ्राय नों BBMB ब्लग जिएफ उन्दुबाय नामा ना जिरायना दं ना बिसिनायाव दङ गैला मेथाइआ नै जाखांबाय BBMB ब्लग जिएफआव हरदों दादा नोंसा गुटका मास्टारनि बेसे गोजानाव थायो जोंनिफ्राय गुटका मास्टारमोननिया एटलिस्ट 34 किल'मिटार जागोन 34 किल'मिटार 34 किल'मिटार जायो बांद्राय गोजानबो नङा होनजायो 34 किल'मिटारल'सो खाथिसो गाबोन गुटका मास्टारनि 50K नि बार्थडे मा होनो बार्थडे सोलायलांबाय आंबो 50K जानानै चेनेला 50K जानानै केक हायोनो BBMB ब्लग जिएफ नोंखौ मा जायो दादा मा जायो माने दा लोगोखौनो बुंनांसिगोन जेनेबा बैसोआवथ' आंनिख्रुइ बुहुत उन्दै नालाय थेवबो आंखौ सोमोन्दो लिंबा बिदा जाबाय आरो ओरैनो दा लोगोखौनो बुंनांसिगोन आरो माथो बुंबावनो फंबायबो लेंजागोन लोगोबो लेंजागोन गोसोसो जायला बसुमतारी हरदों जासुला आदायालाय दाबो जाखाङाखै मेथाइखौ गैला जाखांबाय दासो जाखांबाय नै ओमफ्राय आं लाइभखौ दोननोसैबो मा होनो बांद्राय गोबाव थाया ओंखामबो खुरबायनो ओंखामबो जाहैनोसै आं ओंखाम जायाखै ओंखाम जाखांनानै रायलायबा मोजां जागौमोन नेक्स्ट सानडेनिफ्राय ओंखाम जाखांना रायलायगोन आङो दिनैनि मा होनो लाइभखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय मा होनदों BBMB ब्लग जिएफआव हरबावदों दादा गाबोन आंना बेबिया गाबोन 50K नि केक हायोनो दहाय खोन्थाहरदों आंना सासे लोगो दंहैना मा होनो RR चिरां होननाय बिथां दंहैयो ओमफ्राय आंखौ फन खालामनानै बुंहरदों आं गुटका मास्टार मोननियाव दंफैयो 50K जानानै केक हानो नागिरदों होननानै ओमफ्राय आंखौबो गाबोन लेंहरदों आरो ओमफ्राय आं गाबोन थांनाय जाया नायनोसै थांनाय जाबा थांनोसै आरो थांनाय जायाब्ला थांला जायखिजाया आं गाबोन र' नाजानि थांनोबो हागौ नोंबो फैगोन नामा BBMB ब्लग जिएफ थांनो हागौ आङो थांनोबो हागौ मा जायो सोरांग्रोथोंसै गाबोन थांनाय जाबा थांनोसै आरो थांनाय जायाब्लाथाय थांला दे गुड नाइट दे गुड नाइट जायला बसुमतारी गुड नाइट आंबो दोनथ'नोसै ओंखाम जानोसै ओंखाम खुरबायनो दे लोगोफोरा नै गासिबो फंबाय बिनानाव बिदा बिब'फोर गासिबो आं बेखिनियाव दोनथ'सै लाइभखौ BBMB ब्लग जिएफ आं थांथ'ला दादा दे मालाबा सोलाबबा फैबानो जाबाय गाव लेंहरब्ला BBMB ब्लग जिएफ न'आव खामानि दंसोगारो खामानियालाय थाखायो बयनाबो I am sorry मानो सरि जाखो BBMB ब्लग जिएफ मानो सरि जाखो
दे दादा गुड नाइट बेबी एमबि ब्लग जि गुड नाइट गुड नाइट गासिखौबो गुड नाइट बाय बाय नेक्स्ट सानडेआव लोगो मोनफिनगोन बिदिनो मथा मथि 8टा साराय 8टानि गेजेरावनो आं नेक्स्ट सानडेआव लाइभ फैबावगोन स' दिनैनि थाखाय थानोसै बेखिनियावनो बाय बाय गुड नाइट दोनथ'नाय जाबाय